लोगोफोर दायो जोङो हाम्फिजांजों थास' बिथराइ मैगं खानो थांनो नागिरदों आरो ना नालाय लाखुमालायबावो बियो मना लालायबावबायसो नै हाफ पेन्ट बायनानै लाबोदों आरो ना आङो दाखालि मैया रावनोबो खिथायाखै आं आरो थफसिबो दंबावोसो रिल्स बानायनायाव दोनखुमायाबा जायो नुबाय रिल्स बानायनांगौ माइकेल जेक्सननि मोसानोसै एबार र' अभी मजा आएगा ना भिड़ो वाव टफि गोदानजों मोजां देलायखाबाय दायो ओमफ्राय जों दा थास' बिथराइ मैगं खानानै लायनो नागिरदों आरो ना अमा बेदर गोरान दङ अमा बेदर गोरानजों बरिया संनानै जानोसै दिनै नै हाम्फाया ओंखारबाय मना लानानै नाबो गैया बेदरबो गैया नोंसोर अमा बेदर जाखायाना अमा बेदराबो दाखालि आब' होफैदोंमोनलै ओइ छैनि आब' होफैदों होनखादों माथो आंलाय अबाव दोनखोथाय अमा बेदरखौ वाव बरिया रानखाबाय नै सुपार हिट जासिगोन बे दा जानो लाना फैनोसै र' थास' बिथराइ मैगं लाना फैनोसै हादानाव नाय ओमफ्राय गावल' बायनानै गानदों ओमफ्राय मोजांखौनो बायनानै गाननो रोङा दानि निज्रान गस्लाफोर लाबोलायबावो रांखौ दोनथारला लाबो आं जालायबावो लोगोफोर नोंथांमोनाबो न'आवनो जिराय डेलि 1000 2000निबो बारा रां आरजिनो गोसो जायो नामा बिनि थाखाय नोंथांमोना जेबो जिंगासिनांगौनि गोनांथि गैया गाव गावनि मबाइलाव दसे सम 10 मिनिट 15 मिनिटसो गेम गेलेब्ला नोंथांमोना डेलि 1000 2000निबो बारा रां खामायनो हागोन बिनि थाखाय नोंथांमोना आंनि भिडिअनि डिसक्रिपसनाव मोनसे लिंक होखानाय दङ बे लिंकआव थांनानै नोंथांमोना बे एप्सखौ डाउनलड खालामना लाग्रोबानो जाबाय नोंथांमोना बेहाय मबाइल नाम्बार होनानै रेजिस्टार खालामग्रो बेनिफ्राय रिसार्ज खालामनानै गेलेब्लानो जाबाय डेलि 1000 2000ल' नङा 10,000निबो बारा इनकाम खालामबाय थानो हागोन आरोना लोगोफोर आं दा एप्सनि सिङाव हाबबाय लोगोफोर बेनिफ्राय नोंथांमोना आइडि नाम्बाराव थुनानै मबाइल नाम्बार होनानै रेजिस्टार खालामना लाग्रोबानो जाबाय नटिसआव थुनानै नायनो हागोन नोंथांमोना निउ मेम्बारनि थाखाय फार्स्ट रिसार्ज वेलकाम बोनास दङ बेहाय 10% बोनास मोननो हागोन बेनिफ्राय टाइम लिमिट होखानाय दङ टाइम लिमिटआनो जाहैबाय 3 PM to 6 PM नि गेजेराव रिसार्ज खालामब्ला नोंथांमोना बेफोर बोनासफोरखौ मोननो हागोन नैबे एजेन्टआव थुनानै नायनो हागोन नोंथांमोना आं दिनैसिम बेसेबां बोनास मोननो हाखो सबाव थांनानै नोंथांमोना रिसार्जखौ खालामना लाग्रोबानो जाबाय आं दायो 1000 रिसार्ज खालामदोंमोन 1500 देरहाबाय आङो नोंथांमोना 50 रुपिसनि रिसार्ज खालामनो हायो 100 नि हायो 200 नि हायो 300 नि हायो 500 नि हायो 1000 नि हायो जेसांखिनि रिसार्ज खालामनो गोसो नोंथांमोना रिसार्ज खालामना लाग्रोबानो जाबाय नोंथांमोना गेम गेलेनायनि सिगां नैबे नायनो हागोन स्पर्ट्सनि दङ ड्रागन भार्सेस टाइगार 7 अप डाउन माइन्सनि दं कार दं जु दं क्रास दं ब्लेक जेक टिन पार्टी आन्डार बाहार जि गेमखौ गेलेनो गोसो नोंथांमोना बेखौनो गेलेब्लानो जाबाय आं दायो ड्रागन भार्सेस टाइगारखौ गेलेनानै देखायनोसै नोंथांमोननो गेमा दायो स्टार्ट जाबाय लोगोफोर आं दा टाइगारथिं 100 रुपिस होबाय नायदो नोंथांमोना लगे रिजाल्टखौ नै आं दायो जेनबाय एबार आं नेक्स्ट राउन्ड गेलेबावनोसै नेक्स्ट राउन्डआव एबार जेनना देरहाय नायनोसै एबार आङो 200 रुपिस होनोसै एबार टाइगारथिंनो 200 रुपिस होबावबाय आङो नायदो नोंथांमोना लगे रिजाल्टखौ नै आङो 200 रुपिस होनायाव टाइगारथिंजाय देरहानो हाबाय बेनि आं आरो नेक्स्ट राउन्ड गेलेबावनोसै एबारबो आङो टाइगारथिंनो होनोसै नै 200 रुपिस होबाय आं टाइगारथिंजाय लगे नायदो नोंथांमोना रिजाल्टखौ नै आरो देरहाबावबाय आङो देरहानाय रांखौ उइद्र' खालामब्ला नोंथांमोना नैबे लबियाव थुदो बेनिफ्राय डाइरेक्टलि उइद्र' अपसन दंखायो उइद्र' थुदो नोंथांमोना UPI जोंबो उइद्र' खालामनो हायो आं एमाउन्टखौ थुबाय 1678 डाइरेक्टलि उइद्र' थुबाय लगे साक्सेसफुल जाखाबाय नोंथांमोना आंनि उइद्र' रेकर्डखौ नायनो हागोन नै जों दा बारि नायनो होननानै दसे बारियाव बेरायग्लांफैदों आरोना ओरैनो बार जाथावथावनो ओमफ्राय थास' बिथराइ मैगंखौ खानाय जाथ'वाखै दाखालि बावैनिफ्रायनो फैनो मोनाखै आं बारियाव मा अबस्था जानानै दं नायफैनो मोनाखै आरोना नैबेहाय दंफां गायनो थाखाय बेरा दुमजोब्बाय बेनिफ्राय हाखर जावजोब्बाय हाजिरा लाजोबदोंमोन नालाय आङो नैलाय 2.5 फुट हाखर जावदों बेहाय हाखर खरसेयाव 2.5 फुट दं माने गोबोरखि हासार होजोब्बाय नैबेहाय बेयाव 15 बाय 15 दङ खैथा लाइन दंथाय मिथिला नैबेखौ दाखालि मेदाम फैबा गायजेननायमोन नैबे दंफांखौ राबार दंफां बिदि जिगाब होनांगौ जाहैदों आरोना राबार दंफां गायजोबसै बेहाय गोथौखौ 2.5 फुट जावासै नामालै बिसोरलाय ना थिगानो दं नैबे हासार होजोब्बाय हासार नांबावगौसो होनदोंदां बिथिं बेरा सेराव जाथारगोन नामा बिथिं एसे आग्लाय फैबाय लाइन मोनबेसे दङ सानलाय
गायजागोन गायजानायालाय देनां गयफोर गायना होनोसै इथिं मेरला हाखर जाबाय नै गायबानो जाबाय आरोना दायो माला मोनफैगोनथाय मेदामासो मिथिसिगोन दा फुलिखौ माला हरो अफिसारफोर फैबावगोन बेहाय गायनायाव नायनो सार्भे खालामनो फैगोन जानला मोनला गायबानो जाया नालाय बे थालिरनि मैखुनखौ मोनजाफेरानो मालाय खानानै लांफैबाय थायो आरोना जोंहा फैनो सोलाबा नालाय जोंहानि हायावनो दङ बेथिंबो दंबावो बिफाङा दा बोरैबा मोनसे नुबाय ओमफ्राय दायो बे मोनसेखौ खानो होबाय आरो आं आथाया सिदेरगोन लाबोदो जि मोजां हा है जेराव माबा फाजा एवना जागोन आथाखौ सु बे माबायाव प्लास्टिक दंखायो सोनोसै आं बोरैबा मोनसे नुदोंमोन आरो ओमफ्राय नांबायानो नामालै नांजाबा आंबोलै हाबफिन दखानाव लासै दानबानो जायो आरो खाथियाव लाना दानलायबावोबा फुरि लादो बै फारसेथिं लानो हाया नामा नोङो ओइयाव नायबावनां ओइनो बेयाव दं नाय मादि मादि गाखोयो नै खिलांबाय हायथाजाबा आंखौलै नै बे दालायजों गाखोलांबावबाय नाय बियो थालिर मैखुन मोनसे नुबावदोंनो आरो ओमफ्राय लायनो थांदों लोगोफोर जों दा थास' बिथराइ मैगं खानो नागिरदों आरोना नै मेरला गोरलै गोरलै नैयावथ' ज्राव दंखायो नै थास' बिथराइ मैगं दाखालि खनसे जाखांबाय जोङो बेनिखौनो खानानै लांजोबदोंमोन आयो जि मोजां मोजां दङ थास' बिथराइ मैगं गोजा थास' लांसै र' दायो मैखुनबो लाबाय थालिर मैखुन बुरियानो दायो जोंना इफ्रा महर मोखां गैयि महर गैयि आखल गैयि गियान गैयि दायो थास' बिथराइ खादों जों आरोना सानैबो जोंना गियानबो गैया आखलबो गैया महरबो गैया साइसबो गैया खालि जानाय लोंनायखौल'सो जों देखायनो गोरोंसै ने नङा होमबा जायाबा सोरबा जायालासिनो थांनानै थानो हागोन नामा औ सप्तासेसो जायालासिनो देखायलाय औ थास' बिथराइ खानो फैदों नोंसिनिखै थास' बिथराइ खावनो फैबाय थायो जोङो होहरनोसै नामा बोरो थास' बिथराया जायो दा माबायदि संदों जायाखै ग्लेस जाथारबाय ग्लेब जाथारबाय ओमफ्राय अमा बेदराबो नै फोमोनखाबाय नामा जाखो अमाखौलाय होदो गोरा जाथारबाय ओमफ्राय इयावलाय मा दं बे सारायाव सारफिन जासिनो सारायाव अमाया इयावनो लागायदो आयो मा एरनायमोन इयाव हरनाङा ओंखार हाब्रु जुब्रु मावफैयो दे लागायदो नै नायदो लागायजेनबाय थाम्फै जानो दहाय खानानै लायनाया अमा बेदर नै रोनो एसे टेस्ट खालामनायनि र' अमा बेदरजों थास' बिथराइ सुपार दाउदैबो दं नै बेहाय नै दा एवगोन बेखौ लकेल दाउदै अमा बेदरजों थास' बिथराइ नै रोनोलै सयथिबो बेसेबां जानो अख्लायनोसै